एडभान्टेज आसामनि गेजेरजों 300 कोटी थाखा रेलवेनि मेनुफेक्चारिं इउनिट बानायगोन होननानै बिथाङा घोषणा होदों। नभेम्बर दाननि 2024 दा 25 रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बोर्ड बे मोन्नैबो माने डिपार्टमेन्ट बा मन्त्रालया जॉइंट डिस्काशननि गेजेरजों एनेक्साराव थानाय बिटिआर बे एकर्डनि गेजेरजों रेलवे कोच फैक्ट्री बेखौ गायसननायनि थाखाय बा मेनुफेक्चारिं इउनिट गायसननायनि थाखाय 300 कोटी थाखा एलटमेन्ट होदों आरो बे एलटमेन्टनि आधाराव बासबारियाव जिहेतु मोनसे लकेशन प्रपोज खालामनाय जादोंमोन बे लकेशना जथेस्थ प्राय 2000 बिगानि बेयाव मोनसे बिटिआर काउन्सिलनिफ्राय लेन्डनि थाखाय प्रपोज खालामदों जिहेतु बेयाव माने बे लैंडस्केपखौ बे मेनुफेक्चारिं इउनिटनि थाखाय बाहायनांगौ आरो बाहायनांगौनि थाखाय काउन्सिला जिखिनि माखासे अफिशियेल वर्क दंमोन बिनि थाखाय अलरेडि खामानि मावनाया बै समनिफ्रायनो सोलिबाय थादों। दा एडभान्टेज आसामनि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउनियन मिनिस्टार अफ रेलवे एफेयार्सनि जाय मन्थ्रि अश्विनी बैष्णबा दाख्लै फैनानै बुंदों जे नैबे क'क्राझारनि बासबारियाव एडभान्टेज आसामनि गेजेरजों 300 कोटी थाखा रेलवेनि मेनुफेक्चारिं इउनिट बानायगोन होननानै बिथाङा घोषणा होदों। बे माने लेटार होनायनि हाबाफारिया 24आवनो जादों आरो बिथाङा स्वयं आसामाव फैनानै एडभान्टेज आसामनि गेजेरजों बे इउनिटखौ घोषणा होदों। बिनि खामानिया जिहेतु फैसा एलटमेन्ट होबाय बिनि खामानिया आरम्भ जागोन आरो बे 1500 करोड़जों 300 कोटी थाखाया लोब्बा गैया बेखौ स्पेशली रेलवे डिपार्टमेन्टआनो बा रेलवे मन्त्रालयानो आलादायै बे पेकेजखौ होदों। बेथ' जोंनि थाखाय मस्ट वेलकाम जों बरायदों। फारसेथिं जोंहा थोंजोङै नङाबाबो खेंसालियै क'क्राझारनिफ्राय माने गेलेफुसिम भुटाननि जि माइन्डफुलनेस सिटी बेयाव आरम्भ जागोन बेसिम जि रेलवे लाइन लांनायनि खोथा होदों बिनि गेजेरजोंबो जोंनि ओनसोलनि जि इनभेस्टमेन्ट एमप्लयमेन्ट अपरचुनिटी आदार रिलेटेड जिखिनि जोंनि डेभेलपमेन्टेल वर्क्स बियो मोनसे महर मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। एडभान्टेज आसामाव बड'लेण्ड केन्द्रिक गोबां बेबायदि स्पेसिफिक मेनसन खालामाखैबाबो आसामनि सिङावनो जिहेतु बड'लेण्ड आरो बर' डमिनेटेड आसामनि गुबुन गुबुन एरिया आरो ओनसोल दा बिनि सायाव सोनारगोन जे आसाम सरकार बड'लेण्ड काउन्सिल रायलायनानै जाहाथे माखासे इन्डास्ट्रि आरो माखासे जिखिनि बेयाव इनभेस्टरफोर इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टफोर फैदों जोंनि ओनसोलाव गायसननो हायो नामा आरो बिनि थाखाय हानि लेन्ड मेटारा गिदिर बेयाव इलेक्ट्रिसिटी पावार साप्लाइया गिदिर आरो लोगोसेनो रोड आरो कमिउनिकेशननि मेटार थाबाय बे गासै फेसिलिटिखौ मिट खालामनो हायोबा बड'लेण्डआवबो एडभान्टेज आसामजों माखासे एचिभमेन्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। बे सम्पूर्ण खामानिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट काउन्सिल आरो आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव जागोन जायफोर इनभेस्टर बिथांमोननि गेजेराव जागोन जिहेतु एमअइउआ आसाम सरकारजों जादों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु आसाम सरकारनि दा पार्टनार दा बिथांमोननि गेजेराव सावरायनानै इयुनाव माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोन होननानै जोंबो आसाबादि आरो बिनि थाखाय सरकारा गावनि लेभेलाव खामानि मावगोन।